जतनो सारे कहा आंहा है नरबाय मा नुकजाक फाइफिखा तमानि हिंखे ब्लाय हेमो नांमानिको शेरमा खाइलेने सिनि तिप्रासा तमा अक्रा तमा सराय तमा सिक्ला तमा बुरा जतनो साइमानो सोबानि सोबाबायजों सेजाक सोबाबायजों सातकजाक जतन साइमानो सिनि तिप्राहा बो सोबानि बनो जत सरायखनाय साइमानो ब तिप्रासानि हाइफासि आमरा बाङालि फायै बर चिनि हासि हाय अक दं फायो गोबां मानो साइमानो सिनि तिप्रासार बाक्सा बर थानसानो साजाया थानसा हमान इंखेनो बर जे बर बुसिनाय र बकाइसा पार्टी हि सं टंना थानसा मानि बाक्खा बाक्सा सिनि तिप्राहा तलक तलक कमल थां टंगो सिनि साथाय नुंथाय सा बर का बर सिनि कालचार तलक तलक कमाय थांखा दिनै आं लामा हिंते वान साउल फाइयो लामाव तिप्रासा हिंखरकसा न दाखायखा बेलायखान खातुं फायखा इंगे मा सालायले हा निनि भिडिअ रं नायबो हिसाखा बो जागानि हिसों माले आं शिलंआव लेखा परि दंगो ताबक सुति फायद्र आई गेस जों रंदे 99 97 होतायो जों तिप्रासा हिंदे सिनिजाया सिनि महाराजा दैदुलमानि बाङै तिप्रासा हिसों सिनिजाखा बेलायनो हामबाय महाराजा न जों तिप्रा मथा पार्टी पाइ मानि या गलफानो जों जिनि YTA न जों अस्ट्रं केमाना रोंनाय जों कमिटि मा खायनाय जेमन रंदे आइजल वाइ मेहि ताक सिया हावरंदे MTP hi bo haike जों काइसा YT न जों सोबाया के क्राक माना रोंनाय सिनि तिप्रासा सिक्लार बनो काइसा मैतो माना रोंनाय बाक्सा सिनि बरक बाक्सा फाइदि थानसा के ताबक जों दिल्लीव थांगै जन्त्र मन्त्रव पालखे खरांते सालायनाय हमा जागा बाक्सा गोबां मानो साजाया दंख अमो पार्टिया ताबक जों साकथार सानि सिसानि जों हाइके पार्टी अलमोस्ट सिनि लास्ट सिनि दै खाइमालि आंनि हा हाइबां अमनो लास्ट जों जत फाल फाक्राखे सिनि तिप्रासा रक सिक्ला सिक्लि रक जों साकरा लिडार अनो नायावै जोंनो सिनि सिक्ला बदल दंनो जोंनो सिनि तिप्राहानो स्ट्रं के माना रोंनाय रय माना रोंनाय बाहायके तैवाइसे जों कताल त्रिपुरा आइगे सिनि महाराजा तंफ्रनि हाइके खायना फिमानो सिनि सिक्ला सिक्लि रक मा साकथारनाय थानसा बाक्सा थानसा हमानो साजायो गोबां मानो दंगो त्रिपुरा मथा थानसा आइगे जों जुग हेफोरबानो सिनि कबराव बाइखे थानसा हि दंगो ओ थानसा हि ताखायो थानसा हम्पिमानि जत पाल बाक्सा हमा जागा बाक्सा बरक बुसिया दंगो बाक्सा बाबा पार्टी न बैंक खाइले हा मासबा पलिटिक्स न फायदा नि बाङै सिनि सार डेभिड त्रिपुरानि सिमी दिल्ली जरा पैदल जात्रा समो माइमा सावो समो माथुया खेबानो बत्तिनि दिल्ली व सखा बसबानि बाङै कष्ट खाय तिप्रासा थोंजाक तंमानि बाङै सा थाइक्रिखानि बाङै सिनि हावसि जों बिजनेस खाइबानि जागारा जागलिया सिनि हावसि साख्रि खाइबानि अबाब थांखा थांनाय मास आगस्ट मास नु खानामले बसक तिप्रासा SSC नि इंटरव्यू रवानि हि बसक बुरुं सिनि तिप्रासानि आइजल फाइबो मा साकथारखा तमानि बाङै सिनि तंथाय तलक न कमाय थांखा बाक्सा बरक ताकफानो सिया दंगो सिनि तिप्रासा र थानसा हमानि न बेलायनि साजाया दंख बाक्सा सिनि तिप्रासा र ताबकनो सिनि समय जत जों पाल थानसा खेसों सिनि हा बारात कतव
खाना 9 तारिख जों जत्तनो खराग माते सानाय तमा दिल्ली तमा मुम्बाइ पेखक साराय मारनाय त्रिपुरासा थंजाक तंमानि borok khendu yade sini Tripura hawo oino hani phaioi borok no koplai আমরা বাঙালি হি borok kaisa fuji sena kha fuji mane security khaikha committee khaina rakha sikla jobok rong no jongkhele amno nogoi komkhe tongnai Tripura sabo soimiya tama gorongo pal deho belai kongthai kolobai kongthai bara kaija phanangwani belai keno bo saitok tongu jotto Tripura sa khanai nardi besibak degliya election vote rawani sini autonomous edition so jekha phano manarnai jeng jottono sakthari jeng manarnai hai kesini tongthai chathai kri khaipeni ha bono kaisa jottoni khabo muito manarnai kosto mosto khepano jeng sini edition jeng jekha phano boinoro hayawoi jeng manarwani masai tongnai jeng teibo jaga jaga kona kona jaga politics bai thungjak tongnai chini Tripura sara kobangman tongo jate nirok ani video no nuk tongoi nirok ni khawo Tripura sani hamjak mani kok sadi chini Tripura sa Agartala di nini Teliamurang di Huaing di tongthai kaha kaha nokang kaha thong oino dofani borok ni mangno chini Tripura sa kene current kerei tei kerei lama kerei orono sini no khub bazar thangani yakung lama thango jekono family ni borok rugi sakangla hangke aige waing balei mathanglayo bos bani bangai sini Tripura sara saimano sini leader hojang nairo aige ni simi जों खासियानि बाङै दाबक जों Tripura साराव दखमाय दंखा द हामबाय जत्त आं बाय गोरों तंनाय रंनो खुलुमखा जत्त Tripura सांगै पारा पारा जों थानसानि कौमाते सानाय थानसानि बाङै जों यापिरि मासेनाय द हामबाय खाना नासिन दंदि जिनि सार डेभिड जाय तंमानि बाय Sini Maharaja sai tongmani bai sini all Tripura sa engai tama student tama job khaine jottono sa David no support khaikha hambai khana asa khaibo